दिनै 13 तारिख डिसेम्बरनि बेनिफ्राय जानुवारिनि जोबथा तारिखसिम जों बेखौ लानाय जादों। जों आइपुवालि पिकनिक स्पट हिसाबै जों इक'टुरिजमाव जे मोनसे आपडेट खालामनायनि खोथा सिन्था खालामदोंमोन आरो दिनै जे मोनसे बेखेवनाय हाबाफारि बिटिसिनि इएम सानै पानिराम ब्रह्म सार बेनिफ्राय दिगन्त सार आरो एमसिएलए धीराज बेनिफ्राय एमसिएलए जोंना नन्द मगर बिथांमोना फैबाय डिएफअ बिथांमोना फैबाय पुलिस प्रशासननिफ्राय बिथांमोना फैनानै दिनैनि जे मोनसे अपेनिं हाबाफारि गेट आरो बेनिफ्राय सेल्फि पइन्टफोरखौ अपेन खालामनायखौ बिथांमोना अपेन खालामनानै थांबाय फिथा होनानै थांबाय। जोङो दावबायारि बिथांमोनखौ जोङो मस्ट वेलकाम खालामगोन। मानो होनोबा नैबे जे मोनसे पिकनिक स्पट बेवहाय बिराद मोजां सिनारि बेवहाय बिथांमोना नुनो मोनगोन। बैग्रिबारि बेवहाय दं। बेनिफ्राय नाव जावनाय बेवहाय प्रग्राम मोनसे दं। सेल्फि जोङो दै गेजेराव सेल्फि लानाय माखासे जन जोङो खालामनाय जादों आरो बेनि अनगायैबो जों बेवहाय माखासे फानलाय बायलाय जेनेबा खमलानो ओंखामनो बा बेवहाय माखासे जि जोमनि जों दखानफोरखौबो बेवहाय लाबोनाय जादों। थ' एक्सप' हिसाबै जों बेखौबो लाबोनाय जादों। बेखौबो बिथांमोना मोननो हागोन। बे हिसाबैनो पिकनिक जाफैग्रा बिथांमोननि थाखाय जों जायगाखौ एभेलेबल खालामगोन आरो खोब डिसिप्लिन भाबै बिथांमोना फैगोन जागोन आरो जोंबो खोब डिसिप्लिन भाबै बिथांमोनखौ जाबादि जोथोन लानांगौ जोंबो लानानै हरगोन। थिग टाइमा जाहैबाय बेवहाय फुंनि समाव जेसेबां नोङो खयथायाव हाबो 5टा 6टा 7टा जायखिजाया टाइमाव हाबनो हागोन। खिन्थु बेलासियाव जोङो 6टासिमल' बेयो जोंनि मोनसे पारमिसन दं आरो बे पारमिसना जोंनिल' नङा बिदि नङा बियो एसअपि जे एसअपि मोनसे दं। जों बे एसअपिनि जे मोनसे मडेल जों बे एसअपिखौ फल' खालामगोन आरो बे फल' खालामनाय हिसाबै जोंनि जे टुरिस्टफोर पिकनिक जाफैग्राफोर बिथांमोनाबो बेखौनो फल' खालामनांगोन। पिकनिक स्पट होनना बुङोब्ला मानसिफोरा लोंनाय जानायनि आड्डा होनानै माने गाज्रि मेसेज होनो नागिरो बे बेलायावहाय मा फोरमायगोन? माखासे जायगायाव बेबादि जाया नङा जायोबो। मालाबा अभद्र मानसिफोरबो फैयो। मालाबा गाज्रि आखुनि बेबादिबो बायदि बायदि जाथाय जाया नङा जायो। खिन्थु जों होनदों थांनाय बारावबो बेवहाय जे मोनसे कमिटि दंमोन बिथांमोना जाबादि डिसिप्लिन भाबै बेखौ सामलायदों। जाला लोंला बायसान्स एसे एनै खना खनला जानो हागौ। खिन्थु अपेनलि बेवहाय जेबो बेबादि जानाय नङा। खुनु अपेनलि जानाय नङा। एसअपि मोनसे दं। बे एसअपि मथे बियो जागोन। नोंथांमोननि नैबे पिकनिक स्पटआव हाबनायनि थाखाय माने फिसखौ माबायदि लानाय जागोन? जितु मेन्टेनेन्सनि बाथ्रा दङ बे बेलायावहाय मा? मेन्टेनेन्सनिया जाहैबाय जोंना बासनि मोनसे थाबाय। बेसे जाखो? 500 लाबाय बासखौ। बेनिफ्राय विंगार थाबाय। विंगारा जाहैबाय 300। बेनिफ्राय कारफोर दं बे 200 बाइकआ 50। औ बेनिफ्राय आरो ट्रेक्टरफोरबो फैगोन। बिसोरनिबो मोनसे फिस दं। 400 हमबायमोन जों 400 खालामबाय बेखौ। थ' बे हिसाबै जागोन। बेखेवनाय हिसाबै नोंथांमोना दिनैहाय नाइट प्रग्राम दं दा। मोनाबिलि मोनसे नाइट प्रग्राम दं जोंहा ग्रेन्ड अपेनिं सेरेमनि। थ' बेवहाय जोङो आलासि बा खनग्रा हिसाबै जों लाबोगोन माने करुना राभा बसुमतारी बे थाबाय आरो बेजों लोगोसे चाइनिस लकेल सिंगार बेनिनो चिरां डिस्ट्रिक्टनिनो आरो बेजों लोगोसे दंबावो जोंहा रिंकि ब्रह्म आरो सपनजित बसुमतारी आरो प्रिया बसुमतारी आरो लोगोसे जोंहा माखासे डान्स ग्रुप लकेलनि डान्स ग्रुप बिथांमोना थागोन आरो बे हिसाबैनो जोङो दा मोनायाव जोङो 6टानिफ्राय जों बे अपेनिं प्रग्रामखौ जोङो खालामनाय जागोन आरो बारा गोबाव नङा बे 2 घन्टाल' जागोन प्रग्रामा। रायजो राजाफोरखौ जों बेखौनो होनगोन गोदान बोसोराव जिहेतु बयबो रंजानो लुबैयो बेनिफ्राय जायगा नागिरो बबाव थाङोबा साबसिन जागोन बबेबा जायगाफ्राव माने माने सेफटि गैयै बेबादि माने फिल खालामो मानसिफ्रा। थ' नै बेवहाय इनसेप्टि बेबादि नङा। बेवहाय माने फुरा जोङो जाबादि सेफटिनि थाखाय जा मेजार लानांगौ बयबो फैनो हागोन। बोराय बुरै सेंग्रा सिख्ला जाय गोसो जायो बिथांमोना फैनो हागोन। पुलिस प्रशासनाबो बेवहाय जथेस्थ' जोंखौ सापर्ट खालामदों आरो बिथांमोना दहाय जोंजों दंफायोमोन प्रग्राम बेखेवनायाव आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोननिफ्रायबो जोंजों दंफायोमोन आरो बे हिसाबैनो जोङो रायजो राजाखौ खावलायगोन नोंथांमोना ग्रोम ग्रोम फै जों नोंथांमोननि थाखाय जाखिनि जोङो जायगा प्रभाइड खालामनांगौ जों बेखौ खालामनानै होगोन। पिकनिक स्पटआ दिनैहाय बेखेव जाबाय। माब्लासिम बे पिकनिक स्पटआ जों जानुवारि लास्ट तारिखसिम बेखौ लानाय जादों। दिनै 13 तारिख डिसेम्बरनि बेनिफ्राय जानुवारिनि जोबथा तारिखसिम जों बेखौ लानाय जादों।